Mr. and Mistress Chilari. Manang serbiyo dan tini romantic kontai muka stolan peju nama. Sorry, sir. Masuri bilai. Salah sorry di bisa. Tu ang yo sembaro. Tu. Hey. Begala. नोंसोर सानैजों थोलायो GST होनांगोन आंनो GST लायखाय नोंसोरो सप्ताबा साबा गोदान सोलायो Sir, please, sir. Please plus मिथिया आं प्रेमिसि मिथिया आं कुटुम होनांगोन आंनो खनसे कुटुम होनांगोन फैसा दंना गैया बेसेबां सार 2,000 सार 1,000 दं जानाय नङा फैसा होनो हायाबा GSTनि मिनिंखौनो उल्था खालामगोन आं GST माने गार्ल अफ द स्पेसियेल टाइम वान लिप किस होनांगो मानो नायबाय दं बिसिमुर आरो नायबावदों बिसिमुर बोलो मानो फैदोंमोन नोंसोरलाय सार जों एग्जामनि डेटसो सोंनो फैदोंमोन एग्जाम बाय गुगलाव नायना लाथों गुगलाव थां बे दानसेनि गेजेरावनो जागोन थां बोलो